मोनसे भिडिअ बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय हदांसा चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय। बेलासिनि गोजोन समजों लोगोसे बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो थुना गालांदो अलाव गोदान भिडिअखौ नायनो थाखाय। भिडिअखौ फुरा नायलांबासो बुजिगोन आरोना। आं भिडिअ दा बुंथ'ला मानि भिडिअ लाबोदों, आं बहा थांगोन, जिखुनु जाया नायलांबाय थादो भिडिअखौ। दहाय फुङाव इन्ट्र' होआसै, आं बेलासियावसो इन्ट्र' होनो मोजां मोनोखाय आं बेलासियाव इन्ट्र' होबाय आरोना भिडिअनि। दिनैसो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो, लोगोसे कमेन्ट खालामदो आरोना चेनेलाव गोदानबोला। भिडिअखौ नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव दे। चेनेलाव गोदानब्लाबो कमेन्ट खालामनो दाबाव। आं दा गामियावनो दं आरोना, गामिनि निजोम जायगा, दाउसिन दाउला गाबनाय समाव रावनिबो गारां खोनायै जायगायाव दंफैयो आरोना आं दैमा सेरावहाय। माने थांना फैखांबाय आरोना आङो जायगानिफ्राय। भिडिअखौ नायलांदो, भिडिअखौ नायनानै मोजां कमेन्ट होबानो जाबाय। फ्रि नायनो आरोना, बेमार फ्रि नायनो लाइन जाना दं। बुरजा गोबां मानसि जादों आरोना फ्रियावनो नायनो आरोना बेमारखौ। मानसिफ्रा गोबां फैदों आरो। बे हाबाफारिया क'क्राझार गभ कलेजाव जानायमोन आरो। बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामदो। नायनानै भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। लाबानो जायोना। गोबां मानसि दं आरोना। बेयाव नायजाखांनानै बैथिं थांगोन आरो मुलि लागोन। सिङावबो दं, रुम सिङावबो बहाय रुम नाम्बार लिरना हरगोन बेमारखौ नायखांनानै। लाइना दाबो दं आरो लाइन जागासिनो। बेमार गैया, नायजाबा आं जों दायो न' फारसे दावगाफिनबाय। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय। भिडिअआ बेखिनियानोसै होनबा।